खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रिजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन माने जों थानाय खाथिनि सकआव ना अर खामदों माने जों थानाय खाथियावनो दा माजों खामखो बेखौ मोनथिथ'वाखै बेखौनो आं नोंथांमोननो ससे देखायनो नायबाय माने एसेल' भिडिअ खालामनाय जादोंमोन गियोबो बांद्राय भिडिअबो खालामनाय जायाखै नालाय आं बेखौनो देखायनोसै लांबाय थादो